30 अक्ट'बर 2025 अक्ट'खालि फुंनि 10 रिंगासोआव भेटागाव CSC हस्पिटालाव सासे उन्दै बैसोनि गथ' क्लास 8 आव फरायबाय थानाय गथ'आ गथ' जोनोम होफैनाय खौरांखौ जोङो मोनदों आरो बिनि जि गथ'नि जि गुबै दायनिगिरि गथ'खौ जाय बेबायदि थासारिसिम लाबोदों बेनि दायनिगिरि फुबमाख्रा गामिनि आथिखाल काबुलि बागानाव थायो ब्रज कुमार ब्रह्म बिनि मुं जोङो खौराङाव मोनबाय थानाय जादों आरो बिथाङा दासिम पुलिसनि नोजोराव आरो बिथाङा गावबो सिखार जादों लोगोसे गथ'आबो बेखौनो आसि दिन्थिनानै बुंबाय थादों। बिनि गेजेरजोंनो दिनै बेबायदि माने समाज बेरेखा हाबा जानायनि उनाव देहायारि सोमोन्दो खालामनानै क्लास 8नि गथ'खौ सासे गथ'नि बिमा जाहोबाय। दा बेयो जोबोद मुगैथाव आरो दुखुनांथाव। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फरायसा आफाद हिसाबै जोंनि जे क्लास 8 आव फरायबाय थानाय मोजां फरायसा बिनि फरायनाय केरियार दानांगौमोन, बिनि इयुन जिउ दानांगौमोन, बियो दिनै फेलें जानो थांगासिनो दङ। फरायसाया मोजां फरायसामोन, थाखोआव रल नाम्बार 1 क्लास 8 आव। दा बेखौ बिथाङा बे ब्रज कुमार ब्रह्मआ देहायारि सोमोन्दो खालामनानै बेखौ बेबायदि थासारिसिम लाबोदों आरो बिथांखौ जोङो बिबौ सोमोन्दो जायोमोन जाय गथ' बियो ब्रज कुमार ब्रह्मखौ बिबौ सोमोन्दोनि जायोमोन। फिसौ सोमोन्दोनि सासे हिन्जावसाखौ, उन्दै हिन्जावसाखौ बेबायदि गाज्रि थासारि खालामनाय लोगोसे बिनि फिउचारजों गेलेनाय बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सहायनो हायाखै। बेनिखायनो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायदों बिथांखौ जिहेथु 30 अक्ट'बरावनो एरेस्ट खालामबाय मोनायाव। सानाव गथ' जोनोम होबाय फरायसाया, बिनि उनाव हर गेजेराव बिथांखौ बिजनी पुलिस थानाया एरेस्ट खालामबाय। बेखायनो जोङो पुलिस बिफानखौ साबायखर बावदों। बेबायदि समाजाव जाहाथे बेबायदि गेना आखुनि, बेबायदि गाज्रि आखुनि गोसोआ जाहाथे जायगा मोना बेखौनो खावलायदों। आरो जिहेथु बियो क्लास 8 आवल' फरायनाय सासे गथ'मोन, बियो पक्स'नि आयेनाव पक्स' एक्ट बायदियै जिबायदि धारायाव गोग्लैनांगौ बेखौ बहायनानै बेखौ जाहाथे सास्ति होयो। आरो नङाबा बियो दिनै थाबैनो गयोबा बियो आरोबाव बेबायदि थासारिखौ खालामबावगोन आरो जों मिथिनायाव बियो आगुआवबो बेबायदि थासारिया खालामदों होननानै जोंनो ओनसोलनि मानसिफ्रा फोरमायदों। बेहाय जुदि आरोबाव गबावोबा बेखौ गोरलैयैनो लानानै बेबायदि खामानिजों लोब्बा थाबाय थागोन। दा बेखायनो बियो पक्स' आयेन बायदियै जि साजा मोननांगौ बेखौ मोनथारनांगोन जेरैखि जाया। बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय पुलिस बिफानखौ जोङो दाबि खालामदों। आरो दिनैहाय जोङो समाजनि गोबां मानसिफ्रा, माखासे सुबुंफ्रा बिथांखौ बेकिं खालामनानै गथ'खौ बुरखायनाय मानाय जों खोनादों। बे नङामोन होननानै बुंनो थिननाय बे थासारिफोरखौ जोङो खौरां मोनबाय थानाय जादों। दा जोङो खावलायदों नोंथांमोना बे दायनिगिरिखौ बासायनानै समाजखौ गुबुंले खालामनो दानाजा। जि दायनिगिरि बे साजा मोननांगोन, जाहाथे सोरबाया बेखौ बासायनो थांनानै गावबो दायनिगिरि जाया। बिनि थाखाय सांग्रां जानांगोन जोङो खावलायदों। आरो बेबायदि जि सुबुं बेयो जोंनि समाजनिफ्राय जोबनो नांगोन। दिनै बिथाङा सासे एजेड मानसि, 62 बोसोरनि सासे बोराय मानसि, बिथाङा एक्स आर्मि खालामनानै फैबाय, भारत हादरखौ देशखौ सिबिनानै फैनाय मानसिया दिनैहाय बेबायदि गावनि न'खरनि मानसि, गावनि न'खरनि फिसौजो सोमोन्दो जानाय फरायसुलिखौ बेबायदि थासारि खालामनाया जोबोद मुगैथाव जादों। आरो जों हौवा माहारिफोरखौ लाजि फोनांनाय जादों। दिनै जोङो आइजोफोरनि सिगाङाव मोखां दिन्थिनो हाया जादों। दा बेखायनो जोङो बेबायदि सुबुंखौ जोंबो लाइ होआ। बेखायनो गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा मोननांगोन पक्स' एक्ट बायदियै जोङो बेखौ दाबि खालामदों। लोगोसे दिनैहाय गथ'आ दा काजलगावनि CWC आव दंहैयो। बे गथ'आ मोजाङै जोथोन मोननांगोन। आरो जाय फरायसालियाव बे गथ'आ फरायोमोन बै फरायसालियावबो फरायफैफिननायनि परिबेसखौ जाहाथे फरायसालिया होयो बेखौनो खावलायदों। बे फरायसालिनि गोरायुं, लोगो फोरोंगिरिफोर, लोगोसे बे फरायसानि थाखो लोगोफोर, फरायसालिनि फरायसाफोरा बेखौ जाहाथे जेबो गाज्रि नोजोरै नायालाबानो बेखौ जाहाथे मोजां थासारिजों फरायलांनो थाखाय जोङो परिबेस बानायनानै होयो। आरो बिनि थाखायबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरजों खावलायगोन, स्टाफजों खावलायगोन। दा बेबो
फिउचार दानांगोन। गावनि जि गोरोन्थि मावजाबाय गुबुननि दारै गाव गोसो गैयामोनबाबो बेखौ खालामहोबाय गुबुना। बेखायनो जोङो बे फरायसाया जाहाथे इयुनाव मोजां फरायसा जागोन। जोङो फरायसालियाव खौरां लादों बिथाङा रल नाम्बार 1 क्लास 8आव। मार्कखौ नायबाय जों मार्कआ मोजां गोजा। बेखायनो जिबायदि सासे मोजां फरायसा मेरिट फरायसाया दिनै बेबायदि थासारिजों बोलि जानांबाय। सासे आखु गाज्रि मानसिनि बोलियाव गोग्लैनांबाय। बे फरायसाया जोंनि दख'रा एबसुनि टेलेन्ट सार्चआवबो क्लास 6आव बान्था मोनदोंमोन। टेलेन्ट सार्चआव बान्था आवग्रिनो हादोंमोन। बेखायनो बे फरायसाया जाहाथे फिउचाराव सासे गोग्गो नोगोरारि मोजां फरायसा जायो। बिनि थाखाय जोङो थासारि खालामना होनांगोन। आरो जाय दायनिगिरि ब्रज कुमार ब्रह्म बिथांखौ गोख्रों साजा होनो थाखाय जोङो खावलायगोन। आरो समाजा जाहाथे बेखौ बेकिं खालामा आरो बियो जेलाव पक्स' बायदियै जेसेबां सम जेल जानांगौ बेयाव थानांगोन। मानोना जोङो जोबोद दुखु मोनदों आरो जोङो लाजिदों। सासे 13 बोसोर बैसोनि फरायसाखौ बेबायदि जिनाहारि खालामनानै सासे गथ'नि बिमा खालामनाया समाजनि थाखाय जोबोद मुगैथाव आरो लाजिनांथाव। बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो बिफान, लोगोसे पुलिस बिफान आरो जोङो जोंनि जायफोर खामानि मावो बिनि हेंथायै पक्स'नि जाय खामानि मावो पक्स' आयेनाव बिथांमोनखौबो खावलायदों जाहाथे बिथांखौ पक्स'नि नेम बायदियै जि धारा मोननांगौ बेखौ फज'नानै जाहाथे साजा मोनो। बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय।